ओइ पद्मा ओरै फैलाय मा नै नों बुंनाय नोंनिबा हाबिलाया आखल गाज्रि सिख्लाना केरेक्टार लसना बियो आखला मोजां नङाना बिना सोर बुंनाय दे आब' हाबिलाखौलाय केरेक्टार लस होननालाय आब' हाबिलाया मोजांसो नों जेबो मिथिया दे माबोरै डाइरेक्ट बुंनो हानो मोजां होननानैलाय थारमाने नोंनि बायदिब्ला हाबिलाया केरेक्टारा गाज्रि नङा आखल मोजांनि सिख्ला आरो बियो आखला मोजां बिना नोंनि बायदिबा औ मादै मोजांथ' र' आखल गाज्रिबा जोंफोरनाव आदाखौ मदद खालायनो फैगौमोन नामा एसेबां गोजान आखल मोजांबाल' फैयो आरो मदद खालायनो नङाबालाय मानो फैनो थांदो मा जानला मोनला सोंलाबायो नोंलाय अबावथ' गाज्रि होननानै बुंनो गावबायदिनि नालाय खामानि मावग्रा मोजाङानो जागोन रावबो मानो नुवाथाय बिनि आखल गाज्रिखौ आंल'सो नुयो मालायफोरा रावबो नुवा मेगनफ्रानो गैलाना हमदांनोनो हालाना बुजिस'नो हाला मानसिफ्रा हमनानो मोना आखल गाज्रि मानसिखौ आखल मोजां होननानै बुंबाय थायो बिनि थाखाय बेसेबां लस जादों आंहा बेसेबां असान्ति जादों संसारा आंसो मिथिगौ आरो बेनो आखल मोजांनो बिनि थाखाय अफिसाव थांनो मोनाखै फिसाज्लाया फाग्ला जाना दङ आरो बे माबा आखल मोजांनो बेसे असान्ति मोनदों आं बे सासे मानसिनि थाखाय बेसे असान्ति जादों आंनि न'खरा एखे खाथियाव थानायब्ला गोनना सेथिना दोनगौमोन आं साल्लानि सिरि जाबाय र' रावबो दिहुनला बे फाफिस्ट कुकुरनि बाथ्राफोरखौ बावगारखाबाय मानसिफोरा लासैनो बावगारखायो मानसिफोरा फार्स्टआवल'सो ओरैनो बुंफ्लायो बिनिखायनोथ' आं सानखादोंमोन लासैनो बावगारखागोन नोंसोर होननानै बिनिखायनोथ' खालायखाबाय आं थेवबो बिराद गिदोंमोनहाय आं बे पुलिस केस हैगोन होननानै बुंनायखाय मार गिखादोंमोन अबावबा पुलिसाथ' डेन्जारखा मोखां नायबानो मालाय सिनायनो आंखौबो मोखां नायबानो सिनायनोब्ला मा जागौमोन दे हमना मोननायमोनब्ला आंथ' थगायनोबो बांद्राय रोंनाय नङामोन खोमा पुलिसनि सिगाङाव सोंला सोंसि खालायबाथाय एखे थर खमफिलाबायगौमोन साल्ला बेसे गिदोंमोन आं पुलिस रिपर्ट होगोन होननायखाय होआसै दे बावगारबाय खोमा इसोर बेबायदिनो बावगारदों दे बे कुकुरनि बाथ्राफोरखौ रावबो जेन आरो दिहुनला मानसिफोरनि आखलखौ मिन्थिखायो ओरैनोसो साननैसोल'सो बिरलाबायो थाव थिउनो थेव बखिलाबायो लासैनो बावगारखायो दा साला रावबो नुबाबो सोंखाला हाबिलाया फैबायना होननानै मिन्थिखाबाय बेखौ सोरबा बांगालि हौवाफोरजों खारसनलांबाय होननानै बेनिखायनो गुरुत्त' होला बयबो रायोसो बिखौ बयनिबो नोजोराव सिङाव गोग्लैखाबाय बिखौ रावबो सुखाला आरो बेबायदिखौनो लुबैखादोंमोन आं मा खालायदोंलै बिरासनो फै नोंखौनो खबर होनो होनना फैबाय आङो र' आं बेन्सखौ लाबोनि नांला दे हाबिला जिरायलायला नै आं माबा खोथाखौसो खोन्थानो होनना फैदोंमोन आं मैया रायज्लायहैदोंमोन आरो जेनेबा राजानि बदलै जायगायाव नों थांगोन होननानै थांनो हागोन होननानै बुंदों दे आं थांनो हागोन ना औ थांजागोननो दे हामबाय दे आं बेखौनो सानफ्लांबाय थादोंमोन मा जाखो मा खबरबो होआखै राजायाबो थायाखैबो राथ्लास ना मायो बेबायदि होनना सानफ्लांबायसो थादोंमोन आं जेबो नङा दा गाबोननिफ्राय थांबानो जासिगोन जागोन दे आं थांगोन दे जेनेबा बिराज आं बुंदोंमोन ना बे सिबला सिबसि खालामनायनि अनगायैबो रुमफोरखौबो लिरनाय साफा खालायनाय सिबला सिबसि खालायनाय बेफोरखौबो खालायगोन होननानै नों बुंनाय औ बुंदों मा बुंनाय बिसोरो दरमाखौ बारायना होगोन होननाय ना जेनेबा 3,500 जानायबा मोजां जागौमोन दरमाया बेबायदि माबासो होगोन होनदोंलै 3,000सो होगोन होनदों 3,000 दे जागोन दे होमबालाय थारमाने एसे बुरजा मोननायबा हामगौमोन आरो राजाखौबो स्कुलाव होसिगोन ना आङो राजाखौ स्कुलाव होसिगोन औ देनाय नों थांग्रोबाय थानाय साननैसो उनाव रायज्लायबावगोन दे औ दे जागोन दे होमब्लालाय गाबोननिफ्रायनो थांगोन आं नों जिरायनोनो हागौमोन माथो साहा लोंलांदो नाङा दे हाबिला नाङा आंहाबो नै आदानि फिसाज्लाखौ स्कुलाव लायनो थांनांगौ दे होमबालाय दे थाथ' होमबा औ दे आगै अख्रां दानि बावैसो बिरासा फैनानै खिन्थालांबाय आं गाबोननिफ्राय थांनो हासिगोननो आरो दरमाखौबो 3,000 खालायना होगोन होननानै बुंदों आगै नंगौ औ बेनिफ्राय आंना खामानिया एसे बारायगोन आरो न'फोरखौबो लिरनांगोन साफा खालायनांगोन थोरसि लथाफोरखौबो सुनांगोन आरो बेनिफ्राय आब' नोङो खामानि मावनो हागोन इसेबां सिबिनो हागोन नोङो मानो हायाखै नों थिफुला एसे फिसा जानो हादोंबालाय उन्दैयानो हादोंबा आं हाया आरो बे गामियाव थांबा नै नारेंखल हानग्रा नागिरनो खालि बावै नागिरहैनाय मानसिया अबावबा नारेंखल हानहैदोंमोननो दिनैबा न'आव दंना गैया थांनि आङो नोंबो थां नामा औ थांगोन थौ र' आं इसिंखौ थाला मारिना फैनि आं थांग्रोनोसै लामासिम मा
दानि बावै मादैया आब' हाबिलाखौ आखल गाज्रि होननानै बुंदों रायसिदों आब' हाबिलाखौ आखल गाज्रिसो मोजां सिख्ला नङा होनना मा बेबायदि बुंदों आया बुंदों इत्ता बुंदों आया आखल गाज्रि होननानै बुंब्लानो जागोन नामा मानो बेबायदि बुंनांगौ बियो लाजियाखै नामा बियो बेबायदि बुंनो जाय मानसिया जाय सिख्लाया आंखौ बासायबाय दिनै बे मानसिखौनो बियो आखल गाज्रि होननानै बुंनो माबायदि आखलनिलै माबायदि बिमालै बेलाय बै सानखांना लाजिनायसो मोनदोंलै आं दुखु मोनदों आब' हाबिलाखौ मानो बिदि बुंनांगौ गाज्रि सिख्ला आखल गाज्रि होननानै सोरबा हौवाजों बेरायहैदों बेबायदि होननानै बुंदों आइनि बे मोनसे आखलानो गाज्रि र' बियो बयखौबो गाज्रि होननानै सानो आरो गावखौल' मोजां सानो थांसै आं खोन्थानोसो फैदोंमोन मा खुगाजों आया बेबायदि बुंदोंलै बुंनायनि सिगां खेबसेबो साना नामा बियो सोरनि बागै बुंदों हेलौ ब्र बैदिन्था सासे मास्ट मालनि फट' हरदोंलै लायलाय माबायदि नुदों मास्ट माल सोरनिलै नोंनि नामाय नोंनि आंनि माने जों गामिनि सिख्ला फथाय नागिरबाय दं आङो फथाय जाथाराखै नायलाय माबोरै नुदों नायलाय वाट्सएपआव हरदों नामा औलै नायलाय र बेसोथ' सुन्दरिलै नायनो र इया सुन्दरियानो माथो बालेंलें समायना माथो गावदांदां मोखाङाबो मास्ट मालानो माथो बेबो नायबाय था बे सिख्लाफोरनि फट'खौ नायबाय था गुबुन खामानिथ' गैलानो बिसोरखौनो नायबाय था नाय मेगन सेगन बेरगावहो हाट बुरै मा जाखोथाय बे गथ' सासेयाबो खामानि दामानिथ' जेबो गैयानो कलेजावबो थांला मा खालायो सिख्लाफोरजों रायलायबाय थायो फट'ल' नायबाय थायो गथ'आनो आखल गाज्रि जाबाय खोमा है आबै लोगोसोब्रा लोगो नोंनि सान हर बिमा फिसा बिमायाबो बेनो फनावनो सानसेया नांथाबबाय थागोन बे हौवाफोरजों सोरजों रायलायो बोराय हौवा सोरजों रायज्लायबाय थायो नोंबो बेनो समानखानिबो फिसाज्लाया सिख्लाफोरजों रायज्लायबाय थागोन बिमाया हौवा बोरायफोरजों रायज्लायबाय थागोन बे सान हर फेसबुक नायनायानो सोर हौवा बोरायजों रायज्लायबाय थायो नोंसा बिमायाबो लाजिनो रोंला खोमा बे सानै मानसिया माखौ लाजिनांगौब्रा आबै रायज्लायनायावलाय नों जाबाय अल्ड वार्ड समायनि बुरै जोंफोर जाबाय गोदान मडार्न मानिबा मडार्न कलेजावथ' थांनो हागौ नोङो सिख्लाफोरजों रायज्लायो कलेजावबो थांला गथ'आनो बिमायाबो जेबो बुङैखायनो खर' गिदिर जाबाय जेबोखौनो बुङा खर' गिदिर जायाखैलै आबै खानायासो लावबाय आंना बेनिखायनो फुसावसाव खर'खौ गिदिर नुदों बुरै माइबानि बिमा जेरै फिसा एरै ल नै बुरै सिख्ला लोगो हमनो थांलायनोसै आंहा हमहैबाय था लोगो हमहैबाय था खाफ्राना हरजाबासो गम मोनगोन आंना बयफ्रेन्डआ लोगो हमनो लिंबाय दङ माखौ लोगो हमबाय थानांगौ बेखौलाय नायनो लुबैदोंनो आं नोंखौसो लांफागोन होननानै सानबाय दंमोन बयफ्रेन्डखौ लोगो हमनो आं थांनो बायोहाय है जेबो नङाना थौ आगोलनि रायज्लायबाय थानाया ना बे गोदान सोलायबाय आगोलनालाय बे स्कुलनिसोमोन बे स्कुलनि नङा बे कलेजनिसो आगोलना गैला नोंलाय सिरियास ना ओरैनोसो गोसोथोबाय दं मानसिया बेसेबा किउटखा सिरियासआनो जानो लुगैयो माथो किउटथार हेन्डसामथार नों नुब्लासो मोनथिगोन देलाय नायगोन दिनै बेसेथ' हेन्डसाम नोंना बयफ्रेन्डआ रायज्लायनो नामा रायज्लायनो नों आं फन थुनि रायज्लाय नोङो है रायज्लायहां मानो माइसि जाम्बि नोङो बयफ्रेन्ड लाया रायज्लायाबो बयफ्रेन्ड मानो लायाखै नोङो नांथ'हाय आंनो बेफोर लामा आन्दाय होग्रासो समाव लागोन आरो दा आं मोजाङै हायार सेकेन्डारिखौ पास खालायग्रोनि माबायदिहाय नों सिखिरि मोजां मोननायाबो बेबायदि फरायनायखौ नेलायो नामा औ आं बेबायदिनो होमब्लालाय सेंग्रा मोजां नुबोला मोजां मोननो लुबैया होमबा है जाम्बि मा जानला मोनला सोंलायबाय थायो बेलाय औ थांनोना दाहायनो थांगोन लोगो हमनो आइनि सिगाङाव मा होननो थांगोन अबाव थांनो होनना बुंनो सगाव बाजाराव माबा बायनो थांगोन होननानै थांगोन खिन्थु जेबो रुम समाव थांनाय बेबायदि माबा लानाङा दे आं हले थाङाखैथ' मिथिखा लामा गेजेरावनो लोगो हमगोन अबे रुमाव थांलाबायनांगौ फाग्लि थाङा रुमाव लोगोल'सो हमगोनहाय औ जागोन दे होमबा खिन्थानाङा दे रावनोबो नोंसो आइनोथ' खिन्थाखानाङा आइनो खिन्थाना होगोन बियो खिन्थाया दे मानो खिन्थानोखाय आयं नारेंखल हाग्रा मानसि नागिरदोंमोन जोंफोरो ए बै थावलाखौ लोगो मोनाखै थावला माने नारेंखल हानग्रायानो थावलाया अ बिसो हानो दंफाङाव गाखो बिसो हानो फैसा हाजिरा होबानो जाबाय अ दाखालि बावै आं थांनाया थावला नंगौमोन ना नङामोनथाय खौबा लोगो मोनाखैमोन आं दाखालि अ बेनो खोमा दे जों गामियाव बिल'सो नारेंखल हानो
बेनो दे फैसा होबानो जाबाय हाजिरा 100 100? औ हाजिरा 100 बिनिफ्राय नारेंखल थाइनै होबानो जाबाय अ र' होनबालाय थांनि आं दं खोमा दे मानसिया आं दहाय थानाय बायदि मोनदोंमोन थ'आबो माबायदि ज' लोगो मोननाय नङा औ दे होनब्ला आयं थाथ' र' गथ'फोर र' नारेंखलखौ हाननाय जाबोला जोंहानोबो फानदे थाइब्रैसो दोनबानो जाबाय दे ओइ नोंसा आयं बुरिया फिथा जानो गाख्र'गासिनो जागोन दे मानसिफोर लोगो मोननायबा हामगौमोन दिनैनो फैद' आब' लोगो मोननाय नङा औ थौ हागोन ने दादै गाखोनो दंफांफोरा बिराद गोजौ गोजौ माथो हानांगौ हानायालाय आंनालाय एक्सपिरियेन्स दंखायो र' हागौबासो गाखो दादै हायाबा गाखोनाङा हागौलै रानि हागौ नों खालि आंनो हाबसे लाबोना दोनबानो जाबाय हाबसे उरानि हाबसे लाबोना दोनबानो जाबाय आरो मायबा ना गोरानफोर दंबा बानलु गोसा होननानै बाथोन देबानो जाबाय दे नै आं गाखोलांसै अ दे होनबालाय आं लायगोन दे औ नैबे फांसेयावनो गाखोग्रोनोसै आङो खासिखौ लाखादों ने दादै औ लाखादों दे दादै होमब्ला नों गाखोबाय था आं लायनो थांनि नोंनि हाबसेखौ औ नानि दे फिस्ला जादों नामायलै आखायाव पाउदार फुननायासो हामगौमोन खोमा भगबान गिनायसो मोनसै आं इसोर मोजां हानना फैनो हाबानो जाबाय दंफाङानो गोजौथारबो राजा आं गामियाव थांना फैनो दे आंबो थांगोन आब' नाङा राजा नों न'आवनो थाथ' दादैया नारेंखल हानबाय दंना बे दादैनो माबा लायनो थांनो नागिरदों माबा हाबसे नांगौनो बिनो नों न'आवनो थाथ' दे औ दे होमबालाय राजा थां नों दादै थावलाजों ओजों नारेंखल हाननायाव थाहैथां अ